बे केनारामनि बिसिया मेगन दंना गैयामोन गाव लांनानै फबना दोनहैदो आरो रायजो गैयामोन नामा नोंसा? गामिनि रायजो राजाफ्रा सिनायगोन ना सिनायाखै आंनि बिफा दिम्लेश्वर मोसाहारिखौ केनाराम होननानै लांनानै फबना दोनहैदो बिसोरो मेगन दंना गैयामोन बिसोरनाव बे असि एसपिफोरा मेगन दंना गैयामोन गोथै देहाखौ नांगौ जोंनो सेवलायबाबो माबाबाबो जों मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनि बिफाखौ जों खनसेबाबो नायगोन खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलावहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै बे जानायनि जाथायनि दायनिगिरियानो जाहैबाय आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिस स' रायजोफोर बेखौहाय जोंनि बर'नि रावबो बुङाखै बेखौ आसामिस भिडिअनिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय बिथाङा मा फोरमायदों এই মুক্ত হত্যাৰ যি যজ্ঞ চলিছে এই যজ্ঞৰ পুৰোহিতৰ ৰূপত আছে স্বয়ং আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু তাত সহযোগ কৰিছে ডিজিপি জিপি সিং ডাঙৰীয়া এই এনকাউণ্টাৰ ৰাইজৰ বলি হিন্দুও হ'ব এই এনকাউণ্টাৰ ৰাইজৰ বলি মুছলমানো অসম আৰক্ষীৰ দাবী আছিল এইজন মষ্ট ৱান্টেড ডকাইত কেনাৰাম বসুমতাৰী অসম আৰক্ষীয়ে এইটোও দাবী কৰিছিল যে এই এনকাউণ্টাৰত গুলিয়াগুলি সংঘটিত হৈছিল অসম আৰক্ষীয়ে দাবী কৰিছিল এনকাউণ্টাৰত মৃত হোৱা কেনাৰাম বসুমতাৰীৰ পৰা তেখেতে পিস্তল উদ্ধাৰ কৰিছে কিন্তু এনকাউণ্টাৰ হোৱাৰ পিছদিনাখনেই এনকাউণ্টাৰত নিহত হোৱা ব্যক্তিজন কেনাৰাম বসুমতাৰী নহয় তেখেত বাক্সাৰ হালবাৰীৰ ডিম্বেশ্বৰ মুছাহাৰী বুলি ডিম্বেশ্বৰ মুছাহাৰীৰ পৰিয়ালে দাবী উত্থাপন কৰিছে रायजोफोर जोङो थांनाय फेब्रुवारिनि 24/2023 मायथाइ बै समनि बेलासि समावहाय सासे केनाराम बर' मस्ट वान्टेडखौहाय बुथारदों होननानै खोनादोंमोन नाथाय बै केनाराम बर'नि जायगायावहाय आसाम पुलिसा गुबुन दाय गैयै सुबुंखौसो बुथारनायखौहाय जोङो नुनो मोनदों बै समावहाय जानो हागौ आसाम पुलिसा गावसिनि दायखौहाय सिखोमानो थाखायहाय बै केनाराम बर'नि जायगायावहाय डिम्बेश्वर मुसाहारिखौहाय दोनहैदोंमोन जानो हागौ स' रायजोफोर जोङो फैयै फैयै नुनो मोनबाय मैया बेलासियावहाय मोनाबिलि समावहाय मोनानोसै समावहाय रायजो राजाया दाबिनाय मथे आसाम पुलिसा बे गोथै सहखौहाय जावखांनायखौहाय जों नुनो मोनबाय दा जोङो गोथै सहखौहाय जावखांखांनायनि उनावहाय दा सिनायनो मोनबाय बिनि असे बिदा आरो बिनिनो फिसाज्ला फिसाजोफ्रा बै जावखांखांनायनि उनावहाय जाया गावनि बिसा होननानैहाय सिनाखि होनानैहाय पुलिस बिफानखौहाय फबहोदोंमोन सिरि स्राय रायजो राजाखौ लायालासिनो ओरैनो फबखोमाना दोनदोंमोन बै आइजोआ गोथै सह बोखांखांनायनि उनावहाय फोरमायबाय बिथाङा आं बारा सिनायनो हायाखै होननानै अब्ला बियो दाउ दङ दा बुंनो थाङोब्ला खोथाया बेसो डिम्बेश्वर मुसाहारिखौ बिसोरो इनकाउन्टार खालामबाय बिना दायावनो जों खोनानाय बायदिब्ला डिम्बेश्वर मुसाहारिया सासे मावनानै जाग्रा आरो बिहा दाय गैया होननानै बुंदों आरो सोरनिबा सोरनिबा ससियेल मिडियाखौ नायोब्ला डिम्बेश्वर मुसाहारियाबो दायनिगिरि होननानै बुंदों नाथाय दायनिगिरिब्लाबो दाय गैयाब्लाबो बेखौहाय इनकाउन्टार मानो खालामनो गोनां इनकाउन्टार खालामब्लाल' माबा मोनसे सलुसन जायो नामा आसाम सरकारनि थाखाय दा केनाराम बसुमतारी होनना बुंदों सोरबा सोरबायानो बर' हा आं बुंनोसै बेयावहाय पस्टाराव लिरनाय बायदिब्ला बसुमतारीयानो केनारामना आरो बे डिम्बेश्वर मुसाहारि दा बै केनाराम बर'नि जायगायावहाय डिम्बेश्वर मुसाहारिया थैबायब्ला केनाराम बर'आ बबेयाव थांखो जानो हागौ आसाम पुलिसा मिथिखा बुजिखा नायनानैसो बेखौहाय गोरोन्थिखौ मावदों आसाम पुलिसा नागिरदोंमोन मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारीखौ नाथाय बिसोरो
जिउ जोबजासे साजाखौहाय होबाय सोरखौ दाय गैयै डिम्बेश्वर मुसाहारिखौ। मानो बेफोरबायदि जाखो? आरो सोरनिबा निउसावहाय जों नायोब्ला मिथिनो मोनो डिम्बेश्वर मुसाहारिया खारदोंमोन होननानै। खारदोंमोनब्ला बेखौहाय होसोनानै हमनो थाखाय आसाम पुलिसा गोहो गैया नामा? बिसोरहा सासे मानसिखौहाय मुज्रिमखौहाय होसोनानै हमनो थाखाय बिस्रा जेबो राहा गैया नामा? हाया नामा बिसोरो सासे मानसिखौ होसोना हमनो? आसाम पुलिसा गोहो गोलोन्दां नामा? बेथ' अस्त्र लानानै खारग्रा अस्त्र लाग्रा मानसि नङा। जोंनि नुनायावथ' डिम्बेश्वर मुसाहारिया सासे आन्डारग्राउन्डनिबो मानसि नङा। जोङो खोनादों डिम्बेश्वर मुसाहारिखौनो केनेराम बर'खौनो होन, बिसोर सानैबोथ' दाखाय सिखावसो होननानै जों खोनादों। दा बै सिखाव दाखायखौहाय नागिरनायनि जायगायावहाय जायया दाय गैया बेखौहाय गावथारनायखौ जों नुनो मोनबाय। आरो खोनानो मोनदों बेखौहाय खारनायाव गावथाराखै, होसोनानै बुनानै बुथारखांनायनि उनावसो बेखौहाय गुलि गावदों होननानै मिथिनो मोनदों। स' आसाम पुलिसा जोंनि बर' हारिखौहाय बोसोरफा साफा फोजोबलांनायनि प्लान लादों। आसाम पुलिसखौहाय जोंनि बिटिआरआवहाय रैखाथि होनो थाखायसो थिनहरदों। नाथाय आसाम पुलिसा माखासे पुलिसफोरनि नोजोरावहाय बर' हारिखौहाय नायनो हायि पुलिसखौहाय जों नुजानायखौहाय नुनो मोनदों। जुदि बेफोरबायदि जायोब्ला जोंनि बर' हारिखौ सोर रैखाथि खालामबावनो? ओरैनो जोंनि बर' हारिया बर' हारिखौ रैखाथि होग्राफ्रा गैखाला। एनडिएफबिबोथ' गैला जोंनि बर' हारियाव। अब्ला जोंखौ सोर रैखा खालामनो? आसाम पुलिसखौथ' जोंनि बर' हारिखौहाय रैखाथि खालामनो थाखाय फसंबाय। अब्ला जुदि आसाम पुलिसानो बर'खौहाय नायगार इनकाउन्टार खालामनानैहाय बुथारनानै फोजोबोब्ला होमब्ला जोंहालाय मा राहा दंबावो? जिखि जादोला रायजोफोर, बै डिम्बेश्वर मुसाहारिहा न'खर फेमिलि दङ। बिहा सासे अनजालि बिसि थालांबाय, 3 बिसाफोर दङ। सासेया मेट्रिक एग्जाम होगोन, SSLC एग्जाम होगोन। बे एग्जाम होनोसै समावसो बेफोरबायदि घटनाया जानानै फैनायखौहाय जों नुनो मोनदों। दा घटनाया जानानै फैबाय, जोबनानै थांबाय। नाथाय आसाम गभर्नमेन्टआ बेनि न्यायखौ होथारनांगोन आरो बै थालांनाय 3 बिसाफोरखौहाय थांनानै थानो थाखाय माबा मोनसे राहाखौ होनांगोन। बिफा थैयोब्ला हावरिया रायजोफोर, बिमा थैयोब्ला मावरिया। दा बिनि न'खरखौहाय बिनि बिफाया जेरैब्लाबो फोथांबोदोंमोन, जाहोबोदोंमोन आरो जाहोलांगौमोन। फेदेरदोंमोन, फोलावदोंमोन, फोरोंदोंमोन। नाथाय दा सोर दंबावो बिसोरहालाय? रावबोथ' गैला। बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ बै डिम्बेश्वर मुसाहारिनि न'खरखौ हाजासे मदद खालामनांगौ होननानै आं सानो। स' रायजोफोर, आं भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन। सोरनिबा थाखाय जुदि बे भिडिअआ गोरोन्थि जादोंब्ला आंखौहाय गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा हो। आरो जायफ्रा आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायबाय, नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।